गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ। आङो फेसबुकआव मोनदों गसाइगाव होननानै लिरनानै होदों, बेसे सैथो आं मिथिया। बे जोंनि लकेलावनो जादों नामा? दिनैनि लाइमोनफोरखौ मा होननानै बुंबावनो, गोबां बुंबाय, गोबां बाथ्रा बुंबाय, आरो जोंनि गेजेराव बेलाय मा, बेथ' नर्मेलसो, बेनिख्रुइ गोबां बुरजा रांनिबो बेफोरबायदि खामानि सिं जाबाय थायो। बेनिखायनो मा होननानै बुंबावनो, बुंनांगौ जेबो गैया होननानै आं सानो। थेवब्लाबो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। दिनैनि जोंनि बर' हारिनि लाइमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानाव फरायफुबाय थानाय गथ'फोरखौ आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। बेनिफ्राय एप्रिलनि 14 बावखुंग्रि हाजोआव मोनसे शुटिं जागोन, आं बेखौबो खोन्थागासिनो दङ मानि सायाव जागोन बे शुटिंआ। दिनैनि उन्दै उन्दै लाइमोन फंबाय आरो बिनानावमोनखौ आं बेखौनो बुंगोन, फंबाय आरो बिनानावमोन, जिउआव रंजा मोसा सल' रोजाब बेराय इन्जय खालाम। आं खालामनाङा होननानै बुङा, नाथाय माबायदि रंजानांगौ माबायदि बेरायनांगौ फरायनाय समाव बेखौ नोंसोरो गावबा गावनो मोनथिनांगोन। नोङो रंजानांगौ मोसानांगौ बेरायनांगौ दिनैनि दिनाव फरायफुबाय थानाय समाव नों बांद्राय इन्जय खालामनानै नोंनि समखौ नोंनि फरायनायखौ नोङो बावगारलांगोन ना। दिनै मा जाथाय जादों, दिनै जों मा नुनो मोनदों, ससियेल मिडियानि गेजेरजों जों दिनै मा नुनो मोनदों, आरो बेनि आगोलावबो जों गोबां नुबाय, आरो बेफोरबायदिनो सोरबा जोंफोर मोजां मोननाय बैफोरबायदि मानसिफोरबो दंबावो गिदिर गिदिर बेफोरबायदिनि सायाव खामानि मावनानै गावनि जिउखौ खुंगासिनो दङ, जोंसो नुवाखै। बेनिखायनो आं बुङो बिनानावमोन, फरायनाय समाव जेसेबां इन्जय खालामनांगौ एसेबांल' खालाम। बांद्राय इन्जय खालामनानै नों नोंनि टाइमखौ वेस्ट खालामजोबनानै लागोन। फैनो गोनां समाव दिनै मा जादों, दिनैनि दिनाव गासैनोबो फैसा नांगौ थाखा नांगौ, देलायनो बेरायनो गाननो जोमनो, फैसाखौ बबाव मोनगोन? खामानि मावनो हायोब्ला फैसा मोनगोन, हाजिरा मावनो हायोब्ला। लामा दथायाव गुबुना ठिकादारा कन्ट्राक्ट लादों, खामानि लादों, बैफोराव लामाखौ बैफोरनि अन्थाइखौ हुख'नो हायोब्ला हाजिरा मोनगोन 300-400। बबावबा गस्ला दखानफोराव बबावबा थानो हायोब्ला फैसा मोनगोन मान्थलि 6-7 हाजार 8,000 9,000 10,000 गावनि जानाय। बोरै सोलिगोन नोंनि लाइफआ, बोरै सोलिगोन? बिमा बिफानोबो फैसा नांगौ, नोंनोबो नांगौ देलायनो खरस, जेथिंबो। मावनो हायोब्ला फैसा मोनगोन, आरो बेसेबां फैसा मोनगोन मावनो हायोब्ला? 8,000 10,000। नों 8,000 आरो 10,000 नों माबायदि सोलिगोन जिबनाव? मा मावगोन? दिनै बयनिख्रुइबो इजि ओरैनो मोननाय फैसा सोलेरजों देहाजों। दा मा होननानै बुंबावनो, बायग्रायाबो गोबां दङब्ला फानग्रायाथ' फानखासिगोन, बेफोरबायदिसो बुंनांसिगोन। दा बायग्राफोराबो लाख लाख होनानै बायग्रा दङब्ला, दिनै बायग्रा गैयाब्ला, मायबा मोनसे बुस्थुखौ बायग्रा गैयाब्ला सोर फाननोमोन? नंगौना नङा? दिनै नोङो रावबो जायानो बे बुस्थुखौ नों बाजाराव फाननो थाङोब्ला बेखौ सोर बायगोन? दिनै बेफोरबायदिनि बेलायाव बायग्रायाबो गोबां दङ, थाखा फैसा गारसोमग्रा दङ, लाख लाख होग्राबो दङ, नोंनि लाइफखौनो सेटेल खालामनानै होग्राबो दङ। अब्ला बेफोरनि सायाव जों मा बुंबावनो? थेवब्लाबो बिनानावमोन, बेफोरजों जेबो नाम खामायनो हानाय नङा। बेनिखायनो फरायफुबाय थानाय समाव बांद्राय रंजानानै गावबा गावनि समखौ दा हगार हर। दा आंनि फैनो गोनां बावखुंग्रि हाजोआव शुटिंआबो बेफोरबायदिनो सायाव जागोन, जोबोर दुखु जागोन। बेवहाय जेबो कमेडि जानाय नङा।
जुमाय लोंनाय सेरेब लोंनाय हा बेफोरबायदिबो एसे थागोन नाथाय मानो लोंदो आंनो गावनो एक्टिं खालामगोन आंजों सासे लोगो थागोन आंनि लोगोआ जों माने कलेज लाइफनि स्टुडेन्ट आंनि लोगोआ मोजां मोनलायनानै हाबा जानाय जागोन आं आरो मोजां मोनलायनायजों आंखौ गोबाङानो बुङोना गोसो थोनायजों हासुला जानानै गारजाबाय थिग बेफोरबायदिनो फरायफुबाय थानाय समाव मोजां मोनलायनायजों आङो गारजानानै आंनि लाइफआ माबायदि बरबाद जादों बेनिफ्राय जों बावखुंग्रियाव मा खालाम थांदों बेनिफ्राय आंनि बिमाया माबायदि फिसाखौ माबायदि नागिरदों हालाय हाफाय फिसानि थाखाय मा सानदोंमोन दिनै फिसाया मा जाखो फिसाखौ बिमाया सानफ्रोमबो मोजां सानो नाथाय दिनै फिसाया मा जाखो आंनि लोगोआ जुलि जानाय जाखागोन बेनिफ्राय आं सेंग्रा फरायफुबाय थानाय जागोन मोजां मोनलायनायजों गारजानानै बावखुंग्रि हाजोआव रियेल लाभ स्टोरी जागोन बे काहानिया जोबनायाव बे आंनि शर्ट मुभिखौ नायजोबोब्ला गोबाङानो मोजां मोनगोन फिसा बिमा बेनि सायाव आङो माने बावखुंग्रि हाजोखौ लानानै आरो बावखुंग्रि हाजोआवनो बानायगोन बे शुटिंखौ मानसिफोरनि गेजेरावनो बे शुटिंखौ बानायनाय जागोन आसा खालामो आंनि फैनो गोनां शर्ट मुभिखौ गासैबो अनसायगोन आरो मोजां मोनगोन होननानै दिनै फंबायमोन मा होननानै बुंबावनो बिनानावमोन जुगा ओरैबायदि जाबोबाय मावब्लाबो थाखा फैसायानो खम 8,000 10,000 12,000 खामानि मावनो गोनां जानानै फैबाय साख्रिनि बेलायाव गिदिर मोजां फरायनो हायोब्लासो मोजां साख्रिखौ मोनगोन दिनै फरायनोबो सहस नङा थाखा फैसा नांगौ गोरिब न'खरनि गथ'फोरा उन्दै बिनानावमोना मा जालांखो महराव नुनायाव समायना देरफुनाय दिनै बे भिडिअआ बेसेबां सैथो आं मिथिया बेफोरबायदि सोलेरनि देहानि भिडिअ नंगौना नङा आं बेखौ बुंनो हाला नाथाय बेल' नङा जोंनि गेजेराव सिगांनिफ्रायनो दिनैल' नङा बेफोरबायदि खामानिया सोलिबोगासिनो दङ आरो बेफोरबायदिजोंनो सोरबाया न'खर सालायदो गावबा गावनि जिउखौबो दैदेन नाथाय आं सानो जोङो उन्दैनिफ्रायनो माबा मोनसे खामानि मावनो हायाब्ला जों फरायनो होनाय समाव मोजाङै फरायनानै लानो हायाब्ला गोरों जानो हायाब्ला जोङो थाङै बेफोरबायदिनो गावनि सोलेरखौबो गुबुननो फाननानै फैसा लानो गोनां जागोन बेनिख्रुइ जोङो उन्दै समावनो जों माबा मोनसे खामानि मावोब्ला फरायनाय समखौ जोङो बांद्राय इन्जय खालामनानै हगार हराब्ला जोङो बेफोरबायदि खामानिखौ मावनांनाय नङा दिनै दा जों जेसेबां नुदों बेनिख्रुइ आरो बेफोर खामानिया बारानि सायाव बारा जागोन बोथोरानो थोनगासिनो दं फैसानि थाखाय माबा मोनसे नों मावथारनांगोन आरो मावब्लाबो दिनैनि दिनाव फैसाया जोबोर खम मानसिया बुरजा खामानि मावग्राया बेफोरबायदि जागासिनो दङ बेनिखायनो फंबाय आरो बिनानावमोन बांद्राय इन्जय खालामनानै गावबा गावनि समखौ फरायफुबाय थानाय समखौ ओरैनो दा हगार हर मोजां खामानियाव गोसो हो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।